Hai लोगोफोर नोंथांमोनखौ मिथिसार बर' जों सोलाबबाय खबर हरबाय नै जोङो ट्रेन सिङाव दङ माने खामानि मावनो थांसैलाय आरो निउ मिसामारियाव आजां गाजां ब्लग भिडिअ लाहैसैलाय नोंथांमोना ब्लग भिडिअखौ नायफालांबाय थादो नै जोंना लोगोफ्रा नै आरो नैबे खथा बेलेगाव दंबावोसो गासै जों 10 जन आरो एसे साइडनि भिउफोरखौ नायलांदो र' एसे देखायहरना मानसिफ्रा डेन्जार गाखोयो माथो बेलसि स्टेशनावबो वाह सिख्लाफोर दंना गैया बर' सिख्लाफोर दंसाबो साबा सानै बा डिस्टेलार लालायबावदोंसो माथो सिगाङाव सोरबा सोरबा ओंखारनाया ओंखारबाय सोरबा गाखोनाया गाखोसिगोनलै एबार निउ मिसामारि मोनाबाथाय भिडिअ लासिगोनलाय र' स्टप खालामथ'नांसिगोन बेयाव निउ मिसामारि मोनां जाबाय नै भिडिअ बोखायलायबाय लानाया बिदि आरोखि होननाय जासिगोन होस्लायनो मालायबा होनलायबावो जोंना लोगोफोर नैबे जराव जागोन खामानिया होल्डिं जागोन होल्डिं जालायबाय थानाय नोंथांमोना सिगां भिडिअ नुखादों दा ओरैनो ससे देखायजागोन आरो खामानि मावनायखौ ओइ आर्मि केमा गुफुर न' नुहुरजोब्बाय सिं जाथिनो टाइल्स बहायलायनाय मिथि जानांगौ चाइना खाथि जायोलै चाइना खाथि ओंखायनोथ' आर्मि डेन्जार दंखायो जोंनि नैबे माबायाव सनितपुर एरियानि सिङाव थानाय निसामारि जायगायाव नोंथांमोना सोरबा मिथिया जानो हागौ नैबे माबायाव निउ निसामारियाव नोगोद दं आरो जायगाया निसामारि आरो ओमफ्राय स्टेसना मोननै दं नालाय नैबे गिदिरा निउ निसामारि ओमफ्राय मोनसेया अल्ड निसामारि मालगारिबो लाखिना दं आयो नुहुरनाय नंला जोंना बेयावनो ओंखारखानांसिगोन ओंखारनायालाय बावोसो लांदां जालायबायलै गारि लाग्रा बेयो आर्मिफोरनि गारि साखा खबब्रै 6 साखा लावग्रा बेयाव आरो लोगोफोर नै ओरजाबो ट्रेन हाबबाय नै बियो माबा रङियाखै थांसिगोन 9:30 जाहैयो जोंनि दिखोजुलियाव ओमफ्राय नैबे जों दा गाखोबोनाया 8:30 आर्मि केम्पफोरा नायदो नैलाय वाव ओइलाय आर्मि माबा सेना मिलिटारि मिलिटारि ना मा होनो बे बानांसिगोन ओंखार ओंखारबाय लोगोफोर जों दा माबा माबि खामानि मावहैलाबायनोसैलाय आरो बायदिसिना रेल लायनांगौ माबा माबि सामानफोर लायलाबायनांगौ नै गंसेया खारबायानो ओइ लोगोफोरजों माने बेयाव बायदिसिना सामानफोर लायगोन आरो ओमफ्राय खामानिया जोंना ओरै फारसे गैयासो जागोन आरो दा ओरै रेलफोर लायनांगौ नै आर्मि गारिया हाबगारा नालाय माथो मानसिबो दं नामाब्रा मा होनदों मा लिरदों बेयाव नायना ला नैब्रा ओरै थाबायलांसै ओरै एसे देखायहरनां आर्मि केम्पफोरखौ गोलावथार दंलै ओरै फै नै मालगारिनि माबा लाग्रा आर्मि गारि आरो नैफोराव गारि थिखोलाबायना लाबोयो जिन्जिफ्रा बा मा दं नै गोलावथार बेनोसै आरो भिउफोरा निउ निसामारिनि जायगा भिउफ्रा जोंना खामानिया सोलायलाबायबाय थायो नै लोगोफोर ओरैजासो जासिगोनलायनो ओरैजा जालालायनो आरो
दिनैबो नैबे रेलखौ बोखोनांगौ आरो मैयाबो बोखोदोंमोन जोङो दिनै आं भिडिअ खालामबाय नालायथो एसे खिन्थानोसै नैबे गुड लेरा फेल थांबाय थायोलै लोगोफोर सिगनालनि थाखाय होनाय जायो बेखौ नैबे गुड लेर ना मा होनोथाय बै नामा मानोलाय बिदिनो आरो गुड लेर आंना सालायानो गिदिङालै बारा नैबेयाव जइन दंना बे सिङाव माबा ओरै जिनिफ्राय ओरै नांजाबनाय लहा दं आरो बे सिंना माराम खानानै फेल थांबाथाय गैला लहायाबो थेलायलायोलै गोथै जालायो थारा जेरै फिउस थाङोना बेबायदि फिउस थाङो जाहैदों सिङाव दा बेखौ लांनांगौ आरो जोङो ओरैजा लांनांगौमोन दा इखिजा खामानि जाला आरो इक्सानाबो बेबायदिनो जादों ओरैजा मावहैनांसिगोनलाय आरो मैयाबो खावसे मावखाबाय ओरैजा थसे लांनानै आरो ओरैजाबो मावहैबावनांगौ फारनै थायो नालाय ओरै राइट लेफ्ट थायो नालाय नै मा गाबदोंब्रा मिसिं ओइ आर्मि माबायावसो फट' साफायजोबनांगौमोनलै काटा ओइ साफायथ'लालै मालाबा साफायसिगोन दा बोखोनानै नारलांनायखौ एसे देखायबावनोसै आं देखायलांबाय थागोन आरो हानायमानिखौ आंबो बारा साफायनो हायाना खामानि मावनाय टाइमाव हानायखिनिखौ देखायलांनो नाजादोंमोन आं लोगोफोर नायफालांबाय था आर्मी किंखौ नुहुरलालै ओइया आमार লগত स्टाफত মানুহ আছে এইটো হালি বালি ভাই হালি বালি ভাই হালি বালি मोसौ जाग्रा আমি কছাৰী নহয় সব बर' হয় সোণাল বিলাকটো কয় नै बे सिङाव सामान दं साबि मिना दाबो सौफैयाखै नामा नै ट्रेन गंसे फैदों नै खान्दा गारि जों फैनाय ट्रेनजोंनो क्रसिं जागोन नै लाखिगासिनो दं दाबो ओमफ्राय 9थानिया खारलांबावबायसो पेसेन्जारा नैबे माबा एक्सप्रेसलै मा एक्सप्रेसलै इसिदाबा बियो इसिदाबा लासना ओंखायनो गुं गाबदों आरो लोगोफोर नैबे खुन्था गायजोब्बाय सब लाइननि जाजोबसिगोन माबाया इन्जिना दहाय हागोन होन्दोंमोन ना नोङो बख' नांथागोन बोरैया माबे औ औ खामानि थिनजालायबायलै बारा भिडिअ साफायनो नै जोंखौ गाखोबोनाय ट्रेना नै दासो थांबाय नै क्रसिं जाखांनानै लागाव नारबायानो नै फैदो फैदो जा खस्थ' बोखोनांबाय जों आं भिडिअ लाबोफानो हायासैलै थिखांनायखौ मावनांगौ जायोना नै नारनायावसो एसे लासाबबायबाय दे एखेबारे गोजानाव लांसै ओरै अहर लाला सान फैबाथाय लाखि नांगौ नै जों बेयावनो गारख्लायबाय नै बेनो गाज्रि जादों बुलथानो गबाय माथो बायस'बावबायसो नै सिगांना डेमेज थांबाय नै बेयाव आथा थायोमोन आरो ओमफ्राय ओरै रड होनाय दं बे गोथै जाबाय बायबायबो नै बे बुलथा गबाय ओंखायनो दा चेन्ज खालामनांगौ आरो देलाय सिगनालनि थाखाय आरो बेयो गुड लेर होनो आरो गुड लेर ना मा होनो सालायगिनो नागिरला आंना दा गंसे लायबावनांगौ आरो रेल गंसे सोदेरबावगोन आरो ओरैजा मिलायनो माने बिदि जइन हल्डिं खालामनाय थायोना बियो 6 मिटारनि गुसेबसिनाव जानाङा 6 मिटार जाथारनांगौ आरो दा लायगोन आरो दा गंसे लायबावगोन नै खामानियानो जोंना सम्फासो जालायबाय सोलायलायबाय ओरैसो थांनांसिगौलायनो दहाय आं खिन्थाबोनाया ट्रेन सानिफ्राय जायगाया बेयाव थांनांसिगोन नै जोंना खामानि मावनाय जायगाया नै लकेसना नायदो बेयावनो आरो खामानि मावगोना जोंना खामानि मावग्राया नैलै जोंना लभार प्लेट चेन्ज खालामनाय जालायबाय माखासेया बैयाव मावगासिनो दं हल्डिंआव दे चेन्ज खालामसै थिखो नै बे माने गाज्रि जाबाय नै डेमेज थांबाय बेखौ गोदान सोबाय आरो बिदि सोखांनानै आरो बेखौ बहायदो बहायनानै दोलाबायनांगौ जुलाफिखौ इआरसिखौ होबाय नै जालायबाय हल्डिं
लागाव ग्रेन्डिं सैसिमब्ला जोबसिगोन गोजौ गाहायखौ जों दा ओंखाम जानो नागिरबाय जों साबा जाग्रोनो नागिरबाय एलाय साब्रै जिरायहैबायानो नै आं एसे भिडिअ खालामग्रोबाय आरो ओमफ्राय माखासे दंबावो आरो साबा माने साबा फाला बदल खामानियाथ' बारा गैला ओरैनो मालफोर थिखोजोब्बाय आरो गारियाव थिखोगासिनो दं ओमफ्राय ग्रेन्डिं मेसिन होखांबानो जोब्बाय मारिखानानै दा थिनथा ट्रेनजों पेसेन्जारनो गलांना गलाङा नायनोसै दा गलांबाथाय प्लेटफर्माव फोजोबहैनोसै आं भिडिअखौ नै ओंखाम जानायखौ एसे देखायनोसैलाय मा ओंख्रिब्रा रबिना सामब्राम लाबोदों माथो खिलागोसो ना माखोब्रा ओंख्रि गोलैजोबजाबाय ओंख्रि गोलैदों गाज्रि नुखासिनो नामालै गाज्रि नुसिनो एसे नुवालै ओइयाव दैमायाव थांब्रा ओइ दैयाव बिदिखि माबायो माबाबा ओरै मटरबो लाबोलायदों माथो ओइ गोराथार ओरै हायाव नारसिन ओरै माबादो वा ओंख्रिफ्रा मोजांथार माथो दे लागावदो आदामोन फंबायमोन दे गासिबो सेंग्रा गोजा नैबे सासे बुट हरनो नागिरनाय मटर हरनो नागिरनायल' हाबा जागोदान फिसा सासे मोनबाय आरो मालाय मटरबो दंलायो ओमफ्राय नाबो जिख्लाबसे दंलायो ओंख्रिफोरा नै सोरना आंना आलु फान्थाव ओमफ्राय नैबेना अनलाजों आलु थाइगिर खोमालै बहल माबा माबि ओमफ्राय बैना मानामुनिजों आलु बैना बेलाथिजों ना ओमफ्राय बैना मामाथाय गरसि आलु बेलाथिनि थागोन दा जानोसै एसे ओंखामजोंसो लगायजोब्बाय नामा आंलाय जेबो जाया जाग्राखायाना लोगोफोर महाकाल लायबावसो नै बा महाकाल टिटुआ आरो टिटुआ दैयाबो मा मोनबाय थायोब्रा आलुदों माथो सिंग्रि मिलायाव टिटु फुजालासो नामा शिबरात्रि फुजायाव आं फुजा नालाय माथो गानजा बिलाइ फुजानो जों दा नै रेल फुलाखौ आउट खालामनायखौ लाबोबाय नै जों गारग्रा जायगायाव गारनोसै आरो गोदान सोनानै माने अल्डिं जाजोबखांबाय दा माखासेफ्रा प्लेट मारिनानै फैजोबसिगोन नै बेबायदि प्लेट मारिबोगोन आरो दा माखासे खामानिया जायखौ गारखांनानै सेन्टारनि ट्रेनजों ब्लड थांसै दा इन्ट्र'खौ बैयाव फोजोबहैसै र' स्टेसनाव बेखौ गारखांबाथाय आरो नुबाय लोगोफोर बै साइथिं मोनसेजोंसो लाङो नालाय बोरै दानस्लायो नै जोंना खाथाया होबोसिगोनसो साबलजों इया माने पइन्ट बानायनाय नङाना दा ट्रेन गैथ'वा ब्लक आरो दा 3टासिम ब्लक जागोन गैला आरो आधा घन्टाल'सैसो ब्लक जाबासो खामानिखौ मावनो हायो नालायथो 2 घन्टा 3 घन्टा लायो आरो ट्रेन गैयै फैनो मोनला आरो माल गारि थाबा आरो ब्लकआबो खम मोनो आइया जाबाय डाइरेक्ट लं सहैखाबाय नै दानि बावै रेल लाबोनायखौ नैबे गाहायनियानोमोन आरो बेयाव गारबाय रेजेक्ट थांबाय बियो मालाबा सोलिबावनो हागौदां ओमफ्राय नैबे गोजौनियाव दोननायखौ गाबोन बै खैजा लांलायगोन आरो दहाय फार्स्ट लांनाय भिडिअ नुदोंमोन ना नोंथांमोना ओमफ्राय बैयाव सोना दोनबाय गारिखौ रेल दुलि होनो आरो ओमफ्राय दा नै ओइ स्टेसनाव थाहैनोसै माखासेबो फैगासिनो दंदां स्टेसनाव दा आं लास्ट इन्ट्र' होना लागासिनो लोगोफोर दा भिडिअ खालामबावनाय जायोबा खालामबावनोसै लास्ट इन्ट्र'आव बुजाबना होनोसै आरो ओमफ्राय दा नै लास्ट इन्ट्र'खौ खानोसै नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट होलाबायदो मोजां मोनोबा लाइक खालाम दे लोगोफोर आरो साबस्क्राइबखौ खालामथारनानै होबानो जाबाय जाय जायना गोदान नटिफिकेसन थांदों थाबनो 1K साबस्क्राइब खालामना होथारदो बैसागोनि सिगांलागै आरो नङाबा बैसागोलागै मनेटाइजेसन अन जाबानो हामथारगौ सानदोंमोन आं बिदिबा दा ससे भिडिअ लाबावनाय जायोबा नुलामावगोन नोंथांमोना
नायदो लोगोफोर लेबारफोरनि गारि नेनाय स्टाइलफोरखौ जिरायलाबायखायो जेराव मेरावनो नै उन्दुलाबायखायो नै जाबा मानसिफ्रा उफाय गैया बिथाङा दा जुनाइनिफ्राय फैदों ओइ लागाव जाबखोजोबखायो ओइ जायगा मोनगोन ना मोनालै नांलाया अबसे बेलसि स्टेसन बारबानो दिखियाजुलि मोनखायो जोंनिया खुरलालादार दा इउटुबारानो दा इउटुबार नंथ'वाब्रा आंखौ साइस नुदों हाद्रि जाजोबनो नामालाय ओइ लासाव बादाम काचा बादाम लेलें फानदों नामाब्रा हाखरा नै हराव गोलैलाङोलै गोखांखौ साबायनो नागिरदोंमोन लासाव गाखोनोसै लोगोफोर जोङो लासाव जायगा दं इयाव एसेनोसै लोगोफोर बाय बाय